जिउनि बासायगिरि बिफा इसोरखौ आं हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हाजासे हामबाय होनो। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जादों गेदेर इसोरनि अननाय। नैबे आब'आ गोबांथार बेरामजों सैसोनानै दंमोन, उन्दुनायनिफ्राय सिखारनो हायामोन। दिनै बियो इसोरनि अननायखौ मोननो हाबाय। जाय डाक्टरफ्राबो बिनि बेरामखौ सोखानो हायाखैमोन, बियो इसोरनि अननायखौ मोननो हाबाय। बिनि टेस्टिमनि होनायखौ नोंथांमोना बयबो नायलांदो, खृष्टजों अनजाग्रा लोगोफोर। नैबे बाजैया थाबायनो हायामोन दे, थाबायनो हाबायना? हादोंना बाजै? दे ओरै थाबायबोफिनदो दे। बेसेबा जाखोमोन बाजै नों थाबायनो हायिया? सानथाम जाबायमोन, थाबायनो हाबाय नै ना? नामा मा मोनलाय बाजैनो? अमिला नार्जारि। बाजैयाबो नुदोंना? नानियाबो नुदों? नोंनि नोमाखौ नुदों दा? थाबायनो हादोंना हायाखै? नानि नोंबो? नानि नुदों दा? नोंसोरथ' नुदोंना माबायदिमोन? खिन्थु बे बाजैयाखौ सोखाबाय दै, बे बाजैयाखौ सोखाबाय दे। बाजै जिरायदो ना, आं बे बाजैनि न'आव दंफैयो दै। नैबे बिसौआबो होनदों गादोंना गायाखै आब'? नोंबैया गादों दा? गादों दै, गाबायना। नैबे गामिनि ओमफ्राय नैबे फिसाजो दा, ओमफ्राय बे बिहामजो, नैबे फिसाजो ना? गादों दा नोंनि नोमाया? दे नैबे बाजैयामोन दहाय थाबायबायनाया। सादोंना सायाखै? सागाबाय दा एसे? जेबो मोनासै नै। गाबाय दे बाजै दे। हाया। बेनोमोन बाजैया। नों बिसिनावसो थायोमोन दा बाजै दा? बिसिनावसो। मैयाबो थाबायनो हाखाखै, जिरायबाय उन्दुलाय फुंनिफ्रायनो नै। नै फिसाजोआ बुंगासिनो दं हा, फुंनिफ्राय ओंखारनो हायाखैमोन मैया ना दिनै? दहाय फुंनिफ्रायबो ओंखारनो हाखायाखै, मैयाबो ओंखारनो हायाखै। दाथ' थाबायदोंना? दा एसे थाबायबाय। मोजां मोनदोंना बाजै? थाबायबावसाय। बे बाजैया थाबायनो हाबाय नै, ओइ गोख्रोंसिनसो थाबायनो हाबाय माथो ना? दे मोजांसिन थाबायनो हादोंना हायाखै? जादों दा? मोजांसिन मोनबायना बाजै? सिंखौ फिदिं दै। दे हामबायसै बाजै दे, धन्यबादसै ना। नोंखौथ' सोखाबाय ना?